friends, good afternoon to all of you. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो गिबियावनो गासैखौबो नार्जारी एडुकेशन चेनेलसिम बरायबाय। स' नोंथांमोना मिथिखागौ जोंनिया डेइलि मानडे टु सैटरडे अनलाइन क्लास सोलिगासिनो दङ इउट्युबाव। स' जोंनिया डेइलि सानखान्थिया मानडे टु सैटरडे 3:30 स्टार्ट जायो होननानै नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ। स' दिनैनि क्लासा जोंनिया स्टार्ट जासिगोन आरो दिनैनि बे क्लासा जोंनिया आखान्थि 3 खोन्दोनि लेक्चार नम्बर 12 जागोन। जायफोरा लेक्चार नम्बर 11 सिम नायाखै बेखौ आं नायनो थाखाय गुरै खावलायो आरो बैफोरनि लिंकखौ आं डिसक्रिप्शन बक्सआव होगोन। अके, स' दिनै जों सावरायगोन मा महरसे आखान्थि 3 नि दब्लायथि। स' जोंनिया क्लासा स्टार्ट जासिगोन। स' नोंथांमोना बेखौ जेसेबां हागौ एसेबांनो शेयार खालामनानै हो जाहाथे गासैबो स्टुडेन्टफोरानो टाइमाव सौफैयो। अके, स' जों क्लासखौ साननैसो ड्रप दोनथ'नाय जादोंमोन मानोना नोंथांमोननि रेसपन्स मोनैनि थाखाय जों क्लासखौ ड्रप दोनथ'नाय जादोंमोन। स' नोंथांमोना रेसपन्स हरबासो जों क्लासखौ कन्टिनिउ बानायनो हागोन। जुदि स्टुडेन्टफोरानो थायाबा जों क्लासखौ बोरै बानायनो, थिग बेनि थाखायनो जों क्लासखौ दोनथ'नाय जादोंमोन। अके, स' नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरनो हागोन जे नेक्स्ट क्लासाव मा नांगौ बा नेक्स्ट चेप्टारखौ मा सिखायनांगौ, बेफोरखौ कमेन्ट लिरनानै हरबासो जोङो मिथिगोन जे नोंथांमोननो मा नांगौ आरो नोंथांमोननि नांगौ बादियै जों मोजाङै क्लासखौ बानायनो हागोन अब्लासो। अके, आरो नोंथांमोना जुदि बुजियाखैबा कुइसनबो सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव। अके, स' नोंथांमोना जोंदो कानेक्सन जानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे गासैबो गोदान गोदान नटिफिकेसनफोरा नोंथांमोननिसिम सौहैयो आरो बेल आइकनखौबो दाबायनानै हो। अके, अब्लासो नोंथांमोननिसिम नटिफिकेसना थाबनो सौहैगोन, अब्लासो क्लासाव जोंनिया लेट जायालासिनो फैनो हागोन। अके, स' जोङो दिनै स्टार्ट बानायनोसै क्लासखौ। गिबियाव जों सावरायगोन दिनै मा महरसे आखान्थि 3 नि दब्लायथि। स' महरसे आखान्थि 3 माने मा नोंसोर बेखौ आगोलावनो मिथिखाबायमोन जे बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान जाजोबो आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथाया समान जाजोबो होननानै नोंसोरो मिथिखागौमोन बेखौ आगोलावनो। अके, स' हमना लाबाय जोंदि ए बि सि आरो पि किउ आर बिसोर मोननैबो महरसे आखान्थि 3। अके, महरसे आखान्थि 3 जानो गोनांबा बिसोर मा जानांगोन जोंनिया खना ए महरसे आखान्थि 3फोरा महरसे खनाफोरा समान जाजोबनांगोन। महरसे खना नङा, मोखांसे खनाफोरा समान जाजोबनांगोन। अके, अब्ला ए नि मोखांसे खनाया मा जोंनिया पि आरो बिनि मोखांसे खनाया जोंनिया मा किउ आरो सि नि मोखांसे खनाया आर। सिनि मोखांसे खनाया आर। स' बिसोर गासैबो खनाफोरा मोखांसे खनाफोरा समान जाजोबनांगौमोन। थिग बेबादिनो आरो मोनसे दंबावोमोन मा बेसे नाम्बार बा 2 नाम्बार कन्डिसना मामोन जोंनिया बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि जानांगौमोन। ए बि नि मोखांसे आखान्थिया मा पि किउ समान बि सि नि मोखांसे आखान्थिया मा किउ आर। बि सि डिभाइड बाय किउ आर इकुवेल टु ए सि नि मोखांसे आखान्थिया मा पि आर। ए सि बा नङाबा सि ए बा पि आर बा आर पि बिदिफोर जागोन। अके, स' बिसोर मोननै कन्डिसना जायोबानो जोंनिया बिसोर मोननै आखान्थि 3 महरसे होननानै मिथिखागौमोन। अके, स' जोङो दिनै बेनि बागैनो मोजाङै सावरायगोन। माने बे महरसे आखान्थि 3 होखानाय थागोन, अब्ला बिसोरनि मोखां दब्लायथिफोरखौ माबोरै दिहुनो बेखौ जोङो मोजाङै सावरायनो नाजागोन। अके, स' जों नेक्स्टखौ नायनि थार बुंथि 6.2आव बेनि बागैनो होनाय दङ। अके, स' नायनि जोङो। अके, बेयाव दोङो जोंनिया मा थार बुंथि 6.2आव फोरमान खालामदि मोननै महरसे आखान्थि 3 नि दब्लायथिफोरनि रुजुथाया बेसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथायनि बर्गनि समान। माने जुदि मोननै महरसे आखान्थि 3 होनाय थायोब्ला बिसोरनि दब्लायथिफोरनि रुजुथाया बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथायनि बर्गनि समान होनना फोरमान खालामनांगौ जोंनो। स' जों हमना लाबाय फार्स्टआवनो मा ए बि सि आरो पि किउ आरआ मोननै महरसे आखान्थि 3 होनानै हमना लाबाय जोङो। अके, ए बि सि आरो पि किउ आरआ जोंनिया मोननै महरसे आखान्थि 3 होनानै हमना लाबाय जों फार्स्टआवनो। अके, स' जोङो हमबाय। स' बेयो नोंथांमोननिया मेट्रिक आनजादाव फैबाय थायो। बे 2017आव फैदोंमोन मेट्रिक आनजादाव। अके, स' जों फार्स्टआवनो मा हमना लाग्रोनांगोन। हमबाय मा लिरदो बेखौ ना हमबाय ए बि सि आरो पि किउ आर आ मोननै पि किउ आरआ मोननै आखान्थि 3। अके, मोननै आखान्थि 3 नंगौना, जेराव महरसे नालाय जेराव मा आखान्थि 3 ए बि सि आ आखान्थि 3 पि किउ आर नि महरसे बिदि होनाय दंखायो जोंनिया। अके, अब्ला फोरमान खालामनांगौ जोंनिया मा फोरमान
खालामनांगौदि मा होनना फोरमान खालामनांगौनो मोननै आखान्थिथामनि दब्लायथिफोरनि रुजुथाया बिसोरनि माखासे आखान्थिफोरनि रुजुथायनि बर्गनि समान होननानै नंगौना ओके अब्ला जों मा फोरमान खालामनांगौ दब्लाय मा ABC नि दब्लायखौ बिदि लिरो जोङो आरो दब्लाय मा PQR ओके अब्ला मा होनना फोरमान खालामनांगौ AB divided by PQ whole square equal to BC divided by QR whole square equal to मा थाबोबाय CA divided by RP whole square बिदि होननानै फोरमान खालामनांगौ जोंनो ओके माने बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि बर्गनि रुजुथायनि समान होननानै फोरमान खालामनांगौ जोंनो ओके सो जों बेखौ फोरमान खालामनो थाखाय मोनसे बेयाव थोंगोर बोना लागोन ओके मा बेयाव मोनसे थोंगोर बोना लानि ओके बेखौ थोंगोर माने मा जोंनिया थोंगोरबा जुदि A बि हमना लाबाय जुदि M ओके AM आ जुदि थोंगोर जायो BC नि सायाव अब्ला जोंनिया बे AM आनो जोंनिया जौथाय जागोन स थोंगोर माने मा जोंनिया बेयाव 90 डिग्री बानायगोन ओके थिक बेबादिनो बेयावबो मोनसे थोंगोर बोना ला बेबो 90 डिग्री जागोन बेयाव बेखौ हमना लाबाय जोङो N ओके स जों बेयाव माबोदो बेखौ बोना लागोन लिरना ला AM परपेंडिकुलर मा BC आरो बेयो PN परपेंडिकुलर QR दाजाबबाय ओके बेखौ लिरना लाबाय जों ओके दानिया जों नाय ABC नि दब्लाय दिहुननो हासिगोन जोङो नाय दानिया आखान्थिथाम ABC नि दब्लायखौ बोरै दिहुननो हागोन नाय दब्लाय ABC जों मिथिखादोंमोन मा दब्लायथि दिहुननायनि फर्मुला मा हाफ इनटु हासा सानजाब जौथाय ओके जोंनिया बेयाव हाफ इनटु हासेया मा दं बिनिया थोंगोरा बे AM आ बा हासेया मा जागोन BC ओके BC आ बिनिया हासा जासिगोन आरो जौथाया मा AM ओके जौथाया बिनिया AM आरो थिक बेबादिनो दब्लाय बेखौ PQR दब्लाय PQR ओके थिक बेबादिनो दब्लाय PQR आबो मा जागोन हाफ इनटु हासेया मा QR जौथाया मा PN आ जौथाय ओके स बिदिनो मोनबाय जोंहा दब्लाय ABC आरो दब्लाय PQR खौ दिहुननानै लाग्रोबाय ओके स जों बेनिफ्राय मा खालामनांगोन दब्लाय ABC खौ नैसेयाव दों नालाय नै दब्लाय ABC आ सायाव दों नालाय दब्लाय PQR आ सिङाव दङ थिक बेबादिनो दब्लाय ABC खौ दब्लाय PQR जों राननानै हो ओके therefore दब्लाय ABC divided by मा दब्लाय PQR बिदिजों लिरबाय ओके थिक बेनिफ्राय जों मा मोनो दब्लाय ABC आव मा दङ हाफ इनटु BC इनटु AM थिक बेबादिनो बेयाव मा दङ जोंनिया दब्लाय PQR आव हाफ इनटु QR इनटु PN ओके स जों बेयाव हाफ दानबा हाफखौ दानबा मा मोनगोन जों बेयाव मा मोनगोन जोङो सायाव मा थागोन BC इनटु AM थागोन सिगाङाव मा थागोन QR इनटु PN बिदि थाबाय जोंनिया बेयो Q जोंनिया बेयो Q मोजाङै नायबानो जाबाय ओके हाबदो दानबा बिदि थायो बेखौ जोङो से नाम्बार समानथाय होना लाबाय ओके स दानिया नाय बे ABM आखान्थिथाम आरो PQN आखान्थिथामनिफ्राय जों मा मोनो नायनि ओके दानिया आखान्थिथाम मा ABM आरो आखान्थिथाम मा PQN नि आव जों मा मोननायनि ओके नाय जुदि ABC आरो PQR आखान्थिथामा जोंनिया महरसे जायोबा A खनाया P खनाजों समान जागोन आरो B खनाया Q खनाजों समान जागोन आरो C खनाया R खनाजों समान जागोन मोखांसे खनाफोरा समान होनना मिथिखायो जोङो थिक बेबादिनो ABM आरो PQN आखान्थिथामनिफ्राय जों मोनो मा B खनाया Q खनाजों समान B
बि खनाया जोंनिया मा किउ खनाजों समान जागोन ओके मानोना जों मिथिखागौ दे सिन्स एबिसि आखान्थिथाम एबिसि आ महर जायो जोंनिया आखान्थिथाम पिकिउआर नि ओके आरो जों मोनगोन मा मोनगोन जोङो बे एम खनाया बे एन खनाजों समान जागोन ओके एम खनाया जोंनिया एन खनाजों समान जागोन माने मा नै जुदि पारपेन्डिकुलार जायो बे 90 डिग्री बेबो 90 डिग्री बेबो 90 डिग्री बेबो 90 डिग्री ओके स जोंनिया बे एम खनाया बे खनाजों समान जागोन एन खना माने 90 डिग्री मोननैबो जोंनिया समान 90 डिग्री ओके स बेनिफ्राय जों मा मोनो बेखायनो जों लिरनो हायो एबिएम आ पिकिउएन नि महरसे एबिएम आखान्थिथामा पिकिउएन आखान्थिथामनि महरसे होननानै जों मोनबाय बेखायनो जों लिरनो हासिगोन मा आखान्थिथाम एबिएम आ महरसे जासिगोन आखान्थिथाम मा पिकिउएन नि माबोरै जागोन बेयो आखान्थिथामनि महरसेयारि रादाय एए जों एए महरसे आरि रादाय बेखौबो जों मोजाङै सावरायखादों रादायखौ आखान्थिथामनि महरसेयारि जानायनि रादायफोरखौ स नायाखैबा नोंथांमोना नायना लाबानो जागोन नखय ओके स जोंनिया बेखिनिया जाबाय जुदि बेखौ महरसे बुंनो हायोबा एबिएम आखान्थिथाम आरो पिकिउएन आखान्थिथामखौ महरसे बुंनो हायोबा बेनिफ्राय जों मा मोनगोन बेखायनो जों लिरनो हायो एबि डिवाइडेड बाय पिकिउ इक्वल टु एएम डिवाइडेड बाय पिएन इक्वल टु बिएम डिवाइडेड बाय किउएन बिदिखौनो मोनो जों माने बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथाया समान जायो जोंनिया महरसे जायोबा ओके स बेनिफ्राय जों मोनगोन मा एबि डिवाइडेड बाय पिकिउ एबि डिवाइडेड बाय पिकिउ इक्वल टू मा एएम डिवाइडेड बाय पिएन इक्वल टू बिएम डिवाइडेड बाय किउएन बेखौनो जों मोनो ओके बेखौ जोङो 2 नम्बर होना लानि 2 नम्बर समानथाय होना लानि आरोबाव जोंनिया नाय आरोबाव आखान्थिथाम एबिसि आ जुदि पिकिउआर नि महरसे जायोबा बेखौ होखानाय दं जोंनिया आरोबाव माने बेखौ होखानाय दं आगोलावनो आरोबाव आखान्थिथाम एबिसि आ आखान्थिथाम पिकिउआर नि महरसे दंखायो जोंनिया होखानाय दं गोजौआवनो अब्ला जों मा लिरनो हायो बेनिफ्रायबो मा लिरनो हायोमोन एबि डिवाइडेड बाय मा लिरनो हागोन जोङो एबि डिवाइडेड बाय पिकिउ इक्वल टू बिसि डिवाइडेड बाय किउआर इक्वल टू सीए डिवाइडेड बाय आरपि बेखौनो लिरनो हाखायो जोङो जुदि आखान्थिथाम एबिसि आरो पिकिउआर आ महरसेबा बेखौ लिरनो हाखायो ओके स बेखौ जों 3 नम्बर होना लानि ओके जुदि बेखौ नाय से नम्बर 2 नम्बर आरो 3 नम्बर समानथायनिफ्राय जों मा मोननाय जुदि 1 नम्बर समानथायनिफ्राय जों लादोंनाय बेखायनो समानथाय 1 नम्बरनिफ्राय जों मा मोनो 1 नम्बराव मा दं जोंनिया दब्लाय एबिसि डिवाइडेड बाय मा दङ दब्लाय पिकिउआर ओके आरो मा दं जोंनिया बिसि into AM divided by QR into PN so जों माबा मोनसे स्क्वायर बानायनांगोन अबेखौबा मोनसे स्क्वायर बानायनो नाजानांथारगोन ओके दा नै बेयाव नाय जोङो अब्ला BC divided by QR खौ मा लिरनो हायो जोङो BC divided by QR खौ नै 3 नम्बराव मामोन जोङो नै BC divided by QR खौ जों मा लिरनो हायो AB divided by PQ बो लिरनो हायो नङाबा CA divided by RP बो लिरनो हायो so आरो बेखौ नायले दे AM divided by PN खौ मा लिरनो हायो नाय AM divided by PN खौ मा लिरनो हायो AB divided by PQ so जोंनिया नै BC divided by QR खौबो जों AB divided by PQ लिरनांगोन आरो AM divided by PN खौबो जों AB divided by PQ लिरनांगोन अब्लासो जोंनिया स्क्वायर जागोन ना so जोङो लिरनो हासिगोन जे मा BC divided by QR खौ मा लिरनो हायो जोङो नै बेनिफ्राय BC divided by QR खौ जोङो AB divided by PQ लिरनो हायो ओके इनटु थिग बेबायदिनो AM divided by PN खौ मा लिरनो हायो जोङो AM divided by PN खौ जों लिरनो हायो AB divided by PQ बेयावबो AB divided by PQ ओके जों बिदि लिरनाय बेखौ जों मोनसिन मानिफ्राय जों लिरनो हायो बेखौ नै दा जों बेनिफ्राय मोनसिगोन नै AB divided by PQ होल स्क्वायर मोनसिगोन बेखौ ओके स सिन्स जों लिरनो हायो 1 नम्बर आरो 2 नम्बर समानथायनिफ्राय
ओके से नम्बर आरो 2 नम्बर समानथायनिफ्राय जों बिदि लिरनो हायो ओके सो जोंनिया मा दब्लाय एबिसि डिभाइडेड बाय दब्लाय पिकिउआर नि रुजुथाया एबि डिभाइडेड पिकिउ रुजुथायनि स्क्वायर जाबाय सो जों बिब्दिनो मोनसिगोन बेखायनो जुदि बेखौ जोङो बे दब्लाय एबिसि डिभाइडेड बाय दब्लाय पिकिउआर खौ जुदि 3 नम्बर समानथायाव जुदि रुजुनानै नायोब्ला एबि डिभाइडेड बाय पिकिउ आ जोंनिया मा एबि डिभाइडेड बाय पिकिउ नि होल स्क्वायर जाबाय सो जोंनिया बिसि डिभाइडेड बाय किउआर नि होल स्क्वायर जानो हागोन ना हागोन आरो सिए डिभाइडेड बाय आरपि नि होल स्क्वायर जानो हागोन सो जों बेखायनो 3 नम्बर समानथायखौ बाहायनानै जों मोनो 3 नम्बर समानथायखौ बाहायनानै जों मोनो ओके जों मा मोनो दब्लाय दिनै फोरमान जासिगोन दब्लाय एबिसि डिभाइडेड बाय दब्लाय पिकिउआर इक्वल टू मा एबि डिभाइडेड बाय पिकिउ होल स्क्वायर इक्वल टू एबि डिभाइडेड बाय पिकिउ होल स्क्वायर जायोबा बेखौबो होल स्क्वायर होनो हासिगोन जोङो माने बिसि डिभाइडेड बाय किउआर होल स्क्वायर इक्वल टू थिक बेबादिनो सिए डिभाइडेड बाय आरपि होल स्क्वायर सो जोंनिया फोरमान जाबाय बेनो ओके सो जोंखौ बेखौनो फोरमान खालामना होदों नै सायाव सो आई होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ सो बुजियाखैबा भिडिअखौ नायफिन अब्लानो बुजिगोन ओके सो बेखौ मोजाङै लिरख'ना ला नोंसिनिया बे मेट्रिक आनजादाव फैबाय थायो बे 2017 आव फैदोंमोन ओके सो जों नेक्स्टआव मा कुइसन सावरायनो नाजानि ओके मोननैसो कुइसन सावरायनो नाजानि सोंथि 6.3 सोंथि 6.4 आव थानाय कुइसनफोरनि एन्सारखौ सावरायनो नाजागोन सो बै सोंथि 6.4 खौ जुदि बा बेनि सोंथि 6.4 नि कुइसनफोरखौ रोंनोबा जों बेखौ रोंग्रोनांगोन ओके सो बेखौ मोजाङै नायना लाग्रो ओके सो आई होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ सो नेक्स्टआव जों नायनि ओके नेक्स्टआव जोंनिया मा दं नायनि नेक्स्टआव दं जोंनिया मा सोंथि 6.4 नि कुइसन नम्बर 1 सो बेनि कुइसननि एन्सारखौ जोङो दिहुननो नाजानि ओके बेयाव होनाय दं मा जोंनिया हमनानै ला एबिसि आखान्थिथाम डिइएफ नि महरसि होननानै होनाय दंखायो ओके आरो बेसोरनि दब्लायथिया फारियै 64 सेन्टिमिटार स्क्वायर आरो 121 सेन्टिमिटार स्क्वायर जुदि इएफ इक्वल टू 15.4 सेन्टिमिटार जायोब्ला बिसिखौ दिहुन ओके सो जोंना बिसिखौ दिहुननो दे बेयाव सो बेयाव होनाय दं जोंनिया मा बेखौ दिहुननो थाखाय जों थारबुंथि 6.6 खौ मोजाङै रोंग्रोनांगोन ओके दानि होखानाया ओके होनाय दं जोंनिया मा बेयाव होनाय दं आखान्थिथाम एबिसिया महरसि जागोन आखान्थिथाम डिइएफ नि महरसि होनाय दंखायो ओके सो जुदि आखान्थिथाम मोननैया महरसि जायोबा बिसोरनि दब्लायथिनि रुजुथायखौ जोङो दानिसो मोनबोखादोंमोन मा बेखायनो जों लिरनो हागोन दब्लाय एबिसिया जोंनिया मा जागोन दब्लाय डिइएफ नि रुजुथायबा मा जागोन जोंनिया बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथायनि बर्गआ समान होननानै ओके माने नै आं नोंसोरखौ उइदाउट डायग्राम गैयालासिनो बोरै बेखौ रुजुथायखौ लिरना नायनो खोन्थानि आं नै एबि लाबा जोंनिया सायाव नै एबि डिभाइडेड मा जागोन नै सिगांनि क्लासआ डिइ बिसोरनि बर्ग जायो ना ओके थिक बेबायदिनो एबि खौ लाबा एबार बिसि ला बिनिफ्राय ला बिसि बा इएफ जागोन ओके बिसि बा जोंनिया मा जागोन इएफ ओके स्क्वायर बि स्क्वायर आरो थिक बेबायदिनो मा बिसिएफ जाबाय अब्ला नै सि दो एकला सिए नै सि दो ए फैफिनगोन सिए बा एफडि जागोन ओके सिए डिभाइडेड बाय एफडि होल स्क्वायर थिक बिदि लिरनो हायो सो आं उइदाउट डायग्राम नोंसोरनो बेखौ लिरनायखौ फोरोंदों ओके सो खेबसे नायफिननै एबि लाबा डिइ लानांगोन आरो बिसि लाबा नै इएफ खौ लानांगोन आरो नै मा थागोन लास्टआव सिए आरो एफडि उइदाउट डायग्राम आं नोंसोरनो बेखौ लिरनानै खोन्थिबाय ओके सो जोंनो मा दिहुननो होदो बिसिखौ दिहुननो होदो जोंना इएफ आबो होनाय दंखायो आरो दब्लाय एबिसिया बेसेबां दङ 64 आरो दब्लाय डिइएफ आबो जोंनिया 121 सेन्टिमिटार स्क्वायर होनाय दंखायो ओके अब्ला बेयाव मा दं जोंनिया नाय बेयाव मा होनाय दं जोंनिया EF equal to
15.4 सेन्टिमिटार होनाय दंखायो आरो दब्लाय ABC बेसां होनाय दङ 64 आरो होनाय दङ जोंनिया मा 64 बेयो सेन्टिमिटार स्क्वायर दै बेयो सेन्टिमिटार स्क्वायर 64 सेन्टिमिटार स्क्वायर आरो दब्लाय मा होनाय दङ जोंनिया DEF equal to 121 सेन्टिमिटार स्क्वायर 121 सेन्टिमिटार स्क्वायर होनाय दंखायो स जों बेनिफ्राय निखौ मोनोना बेखायनो जों लिरनो हायो दब्लाय ABC divided by दब्लाय DEF equal to नै so जोंनि AB होनाय गैया DE बो होनाय गैया so बेखौ लिरालासिनो जोङो आरो नै CA divided by FD CA आरो FD बो होनाय गैया so BC खौ दिहुननांगौ EF होनाय दङ so जों नै मोनसेखौ लानि नै मोननैखौ गारनानै जों बेखौ ओरैबो लिरनो हायो माने BC divided by EF इदि लिरनो हागोन जों बेनिफ्राय जों बिदिबो लिरनो हायो ओके so जों मानफोरखौ फज'ना होदो होमबानो जासिगोन जोंनि आन्सार दिहुननाया ओके मानखौ फज'ना हो दब्लाय ABC नि बेसेबां दं जोंनिया 64 आरो दब्लाय DEF नि बेसेबां दङ 121 थिक बेबायदिनो जोंनिया BC दिहुननांगौ EF नि बेसेबां दङ 15.4 बेयो होल स्क्वायर so जोङो बेनिफ्राय नै होल स्क्वायर दङ बेखौबो होल स्क्वायर बानायनो नाजानाय so 64 नि स्क्वायर रुटआ मा जोंनिया 64 स्क्वायर रुटआ जोंनिया 8 आरो 121 ना 11 so बेखौ जोङो बिदि लिरनो हायो ओके so आरो बेखौबो BC divided by 15.4 whole square the square to square cancel थांबा जोंनिया मा थागोन बेयाव 8 divided by 11 equal to BC divided by square to square cancel थांबा जोंनिया मा जायो square to square cancel थांबा 8 divided by 11 जासिगोन आरो BC divided by 15.4 बिदि जासिगोन so बेखौ जों क्रस माल्टिप्लिकेशन बानायना होबा जोंनिया मा जागोन BC into 11 equal to 8 into 15.4 बिदि जागोन ओके बेखौ इनटु बानायनानै जोंनिया बा जागोन 15.4 आरो बेखौ 8 15.4 खौ जोङो 154 होना लाग्रो अब्ला जों मा 8 into 4 बेसेबां जायो जोंनिया 32 नि 2 आखा थांबाय 3 8 into 5 40 41 42 43 नि 3 आखा थांबाय 4 8 into 1 8 4 दो बेसेबां 12 so दशमिकआ जोंनिया खैथानि उनाव दंमोन नै मोनसे so बेयावबो मोनसेनि उनाव जासिगोन मा जागोन जोंनिया अब्ला BC into 11 equal to 123.4 so नै जोंनिया बेयाव BC लसो नांगोन नालाय जोंनिया BC लादो बेयाव so बे 11 आ जोंनिया सानजाब हिसाबै दङ so बे समानसिनि उल्टा फारसे थांबा बे मा जागोन राननाय हिसाबै जागोन सिङाव ओके 123.4 divided by 11 so जों बेखौ 123.4 खौ 11 जों रानबा बेसेबां जागोन नाय बेखौ पॉइंट गैया होननानै सानना लाथ' 134 बिदि सानग्रो बेखौ 11 रानना होबा 11 into 1 11 जायो दानख'बा बेखौ 12 निफ्राय 11 थांबा 1 आरो बेयाव 3 4 so 11 into 1 11 so बेयावबो दानख'बा बे जोंनिया 2 सो बे 2 सरि बे 2 सो जोंनिया बे 2 जानांगौ बे सानजाबनाया 2 सो मोनदो ओके बे जोंनिया 2 जानांगौ थिक बेबायदिनो नाय बे होमबा 2 जागोन so बेयावबो दानख'बा 2 2 थिक बेबायदिनो बेयाव 2 हरबा मा जायो 22 0 जाबाय so बेयाव जोंनिया दशमिकआ मोनसेनि उनाव दंमोन so बेयावबो जोंनिया मोनसेनि उनाव जासिगोन ओके so जोंनिया एन्सारा मोनबाय मा 11.2 so जों बेखायनो मोनसिगोन मा BC equal 11.2 सेन्टिमिटार so जोंनिया बेनो दिहुननो गोनां एन्सार ओके आई होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ बेखौ जोंनिया नै बेखौ 4.2 निफ्राय जों मोनदो बिदि मोनो ओके जुदि मोननै आखान्थिथामा मरसि होनाय दंब्ला बिसोरनि दब्लायथिफोरनि रुजुथायखौ जोङो बिसोरनि माखासे आखान्थिफोरनि रुजुथायनि बर्गनि समान होना लिरनो हाखायो नालाय so जों बिदि लिरबाय so बेनिफ्राय जोङो सल्भ बानायनानै बेखौ मोनबाय आई होप नोंथांमोना सानजाबनायफोरखौ रोंखागौ जानांगौ माने राननायफोरखौ रोंखागौ जानांगौ so जायफ्रा रोङा बेखौ कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आं मोजाङै बुजायनो हागोन ओके राननाय आरो सानजाबनायफोरखौ एक्सट्रा माने दशमिकनि राननाय दशमिक थाबा बोरै रानो बा दशमिक थाबा बोरै सानजाबो बेखौ जुदि नांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हर बेनि स्पेशल क्लास बानायगोन ओके so दिनैनि थाखाय बेखिनियानो जोंनिया so नेक्स्ट क्लासाव जोङो सावरायगोन सोंथि 6.4 नि बाकी थानाय कुइसनफोरखौ जोङो सल्भ बानायनो नाजागोन ओके so आई होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ so जायफोरा आरो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब बानायाखै चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो दाबायनो हो जाहाथे गासैबो
नटिफिकेसनफोरा नोंथांमोननिसिम गोख्रैनो सौहैयो अके स' दिनैनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ